गाज्रि बबेबा मोनसे आसार खान्थि हाबनानै दङबा बे गाज्रिखौ नेवसिनाय बाथ्राखौ आं बुंनो लुबैया बा नेवसिनो नाङा होननानैसो आं बुंगोन आरोखि। गाज्रियावनो थानानै, गाज्रिनि गेजेरावनो थानानै, गाज्रिखौ फोसाबनानै गनायजाजाव खालामनानै सुबुं समाज जोङो माबा मोनसे मोजां राहा लामा बा आसार खान्थिखौ जोङो गनायजाथाव बा आजाव खालामनायासो जोंनि मावनो गोनां बिबान होननानै आं सानो। जायखिजाया थांखिया बेनो जे जोङो गेजेराव दिनै गोबां फाराग फैबाय, फाराग दंलायलायो। जोङो हाबा मावबोनायफ्राव जेरैबायदि जों खौसेथिनि बाथ्रा बुंबोदोंमोन, बेफोरो हाख'वाखै बा जोङो नाजादोंबाबो बे जाफुङाखै। फारसेथिं बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर'फोरनि गेजेराव मोनसे गेरेमसा बर' माहारि दानायनि बाथ्राखौ जोंनो फोरोंबोदोंमोन। बे थांखिफोरखौबो जोङो बावनानै थाङाखै, नाथाय जों मावफुंनायाव दिनैबो हाफुंजोबाखै, बेखौबो जों गनायनांगोन। ओंखायनो फैगासिनो थानाय समफोराव इयुननि बुब्लिफोराव जोङो बोरैबा खौसे जानानै जयैनो खामानि मावनो हायो नामा, बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां जोङो खामानि मावनानै सिगांलांनो हायो नामा, बेफोर थांखिखौ बिथा खालामनानै इसोरनाव आर'ज गाबनो, बोराइ बाथौ आफानाव आर'ज गाबनो जों खामानि मावनायनि गोदान मोनसे जि मिजिं थांखिखौ लानानै जों सिगांनो साननाय जादों। आरो बे थांखिखौ बिथा खालामनानै खेराइ फोरबो बा बिराद आर'ज खालामनाय बे जादोङो। ओंखायनो आङो जोंनि बर' कछारि अनसाय गावनि खुंथायनि जानानै बिथां मानगोनां बिस्व दैमारि, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथांनो थोजासे साबायखर आङो बावहरो आरोखि। सिबिनायनि नामाव धोरोम सिबिबानोथ' जाया, माने जोङो गोजौ थाखोनि माबा मोनसे साजायलायनाय बा माबा मोनसे दिनैनि बे ग्लबेलाइज जे मुगानि बाथ्रा नोंथाङा बुंदों, आरो जेराव कम्पिउटार इन्टारनेट जुग फैबाय, डिजिटेल मुगा फैबाय, बावहाय जोंनि जि मोनसे मावनो साननो बा साननानै मावनो लानाय थांखि हाबाफारिफोर, बेफोरो जुगनि जि मोनसे गोदान सोदोमस्रि बारनांनाय बे मुगाजों खाबजानानै जोङो सिगांलांनांगौआथ' गोब्राब, नाथाय जों नाजानांगोन। आरो आंथ' बुंनो लुबैगोन, जोंनि दिनैनि मुगाया जाहैबाय बादायलायनायनि मोनसे मुगा फैबाय। बावहाय जोंनि मावनो लानायफ्रा, आं बुंनो लुबैगोन जे जोंनि सुबुंफ्रा आरो बुहुमावनो नैबे मोनसे कम्पिटिटिभ मोनसे बादायथि सम जेराव मुगाया दिनै सोलिगासिनो दङ। ओंखायनो आंनि बुंनो लुबैनायाबो बे जे दिनैनि मुगायाथ' गोरों आरो माने मावथि सुबुंफोरनिसो मुगासै, जाय माने अलसिया, जाय एलेहुवा आरो मावथि नङा आरो गोरों जानो हायाखै, बावहाय जोङो भुगिनांबाय थानायनि मोनसे खाबु दङ। आरो ओंखायनो जों जेसेबां खैदां खैफोद दुखु साद जारला सहायनो हाथों मानो, लेखा फरायनाय फारसेबो मोजोमनो हानांसिगोन। आरो जोंनि आइ आफा गारजेनफ्रा गथ' गथायखौ फोरोंनायाव साग्रिद आरो सांग्रां जानांसिगौ। आरो गोबां जेंना जेथोआथ' जिउ खांनायाव जों लोगो मोनखायो, आरो जेंना जेथो खैदां खैफोद सौसिनानै जोंनि दावगानायनि बाथ्राखौ जोङो लांबाय थानांगोन आरोखि। दा बाथ्राया जाहैबाय इसोरनि सिबिनायनि जि बाथ्राफोरखौ दिनैहाय जोङो गोबां सावरायबाय, मोनथिबोबाय, गोबाङानो गोबां बिबुंथि होयो, रावनाबो गोरोबलाया, जायखि धोरोमखौ मानिया, नाथाय इसोरा सासेयानो, बे सासे इसोरखौनो जों सिबियो, गुबुन गुबुन मुं होनानै सिबियो। बे बाथ्राफोरखौ जों बयबोआनो मिथिलायखायो। बाथ्राया बेल', जों इसोरनि नामाव इसोर सिबिनानै आरो दिनैनि समावहाय धोरोमखौ इसोर सिबिनायनि नामजों लोगोसे मा खालामनो नागिरो, माखासे सुबिदा बायदि खाबु फोलान राजखान्थि गिरिफोर थाबाय, बिसोरो बेखौ बाहायनानै राजखान्थि मुलाम्फा हासिल खालामनायनि जि खामानि मावो, बेफोर बाथ्राफोरखौबो जोङो सावरायबोदों बा मिथिबोदों आरोखि। नाथायबा बे जानो नाङा। जेब्ला धोरोमनि जि मोनसे गोथार थांखि सानस्रि, धोरोमहा गुवार मोनसे गावहानो माबा दङ, नोजोर दङ बा बेवहाय सानस्रि दङ, बेखौ जोङो जेब्ला राजखान्थियाव बाहायहैबाय, बे गिलु बालु मोनसे फोजोबस्रांनायबो राहाबो जानो हागौ आरोखि, लामाबो जानो हागौ। ओंखायनो हानायसेबां आंनिफ्रायथ' आं बुंनो लुबैगोन, जोङो राजखान्थियाव धोरोमखौ गलायनो नाङा बा बेखौ फुनदेरनो नाङा। आंनि मोन्दांथियाव आं बेखौ बुंनो लुबैगोन। नङाब्ला सानसे समाव जोंनि गेजेरावबो धोरोम दावहा फैनो हागौ। ओरैनो माब्लाबा माब्लाबा फैसि फैसिबो धोरोम दावहा फैसि फैसि जानो नागिरनायबो जोङो जोंनि गेजेरावबो नुनो मोननाय जायो। ओंखायनो आं बेखौसो खावलायनो लुबैदों, दहायबो एसे आं बुंबाय, एसे बुंबाय जे धोरोम बासिलायै हादोर हिसाबै जों जायखौ मोजां मोनो बेखौ जों धोरोमखौ मानिनो हाखायो। बाथ्राया बेल', जायखि जिखि धोरोमखौ मानियाथों मानो, मानियो, सिबिनांगौ, मानिनांगौ, नाथायबा गावनि बर' फिसा हिसाबै गावनिखौ जोङो बावनानै थांना, आं बेखौल' खावलायनो लुबैयो आरोखि। खावलायनो लुबैनाया आंना बे। दा ओंखायनो आं बेखौनो बुंनो लुबैयो जे दिनैनि बे मुगा, बे मुगाजों खाबजानानै धोरोमनि बाथ्राखौथ' नोङो बुंनानै फोजोबनो हाखाया। गुबुना धोरोमनि जि मोनसे सान्थौ बा सानस्रि, बे गुबुना गुबुनै आरो बेखौ फिदिंनानैबो बुंनो हागौ। जोंहाबो जोंनिजों जों बुङो, आरो जोङो बेखौनो मिथिबोदों आरो रोखा जाबोदों, जोङो फरायनानैबो मोनबोदों आरो उन्दै समनिफ्रायनो नुबोबाय जे जोंनि धोरोमा बाथौ धोरोम, बर'नि गुदि धोरोमा बाथौ धोरोम, बेखौ जों बयबो रोखा। ओंखायनो आंबो ओंखायनो मोनसे बाथ्राखौल' एसे बुंफालांबाय थादों। मोनसे बाथ्रा बेल' जे जायखि जायखि धोरोमानो जाथों मानो मानि, नाथाय गावनि आंगोथिखौ बावनानै थांनो नाङा।